ओइ मा शुटिं गान फैदों नों लामा मा सिनेमा गान नागिरले सिनेमा नामा ना खुलुगो नाङा बे खुलुगो नाङा मा शुटिं दारायबाय फिसा खुला दा ना फांगास जानानै दाउबो दा जा ना फांगास मान गोनांफ्रा ha के र' हायथाथानि दुगाखौ मिथिखागौ दा नुवाखै हनै मा नामलाय प्रभु मा नामलाय प्रभु ना फोरबुमोनलाय प्रभु बेसेबां दुगा फिसाजो बिलागासिनो दं नै फैनानै नोंना नामा मोजां राजिब होनदों नामा फा दावलिगुरनि नेरसोन बिसोर आंखौ सिनेमा गानायाव लाबोजेनग्रा बेनोमोन गावदा जाम्बाबा जानानै दं ट्रेक्टराव थालाय नांगोलाव थालाय जागासिनो दं बोरमा खिबा मोनगौबानो लासैसो मोनाबा आंखौलां नोंसोर होआबाबो देरहाखायोलै जोंना नांगोला देरहाखायोरा सिदाखालै आंहा अबाव थांखो बिलाय बाहेराव नों लुगैथारबाय आरो गांथारबाय कनजुस गांथारबाय नेरसोन कनजुस बेबायदि थाग्रा थ' खापसे लोङैसा नोंखौ थुदो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा 20 थाखा दंदां बेजों लोङैसैथ' साब्रैबाबो थैयोलै बेनो बैसागुआव जाम्बा जाखागोन ना मानसिफोर थांलाबायबा थांनानै नै चाइनानि एक्ट्रिसफ्रासो जिरायबाय करियानि एक्ट्रिसफ्रा Master film है Be good. Good.